हेलो लोगोफोर गासैखौबो बरायबाय आंनि ब्लगाव ओमफ्राय दिनै जोंहा फिसाजोनि बिजि थुहैनांगौ आरोना 9 मासनि बिजि दिनैहाय गंब्रै थुखागोन दिनै माब्रै जायो नायनोसै खम गाबसिगोन बे अन्थाव बाथावनो गावखौ गालांसिगोन नायदो नायदो धैर्य जाथारबाय मामा मा जाखो हो देलायनानै हग्राबाय थायो नोङो मिथिबाय लानो थिनगासिनो आखाइ फोलावगासिनो लानोसै मा लानोसै बानोसै ओरै मायाबो रेडि जागासिनो दङ नै ओमफ्राय बेहा माबासो हेडबेन्डसो हमहोदोंमोन आङो गरमानो अयथासार माबा बोखाना लाबाय थायो ओमफ्राय खानाय फिथौ खाना होबाय आङो नै टट'जों थांनोसै फैदो आरो बेहा लोगो जुफालायलायबाय होनदां लेखिया थांफानो इस टट' गाखोनो मोननोसैखाय फैदो इस हास्लाबथारला हनै गाखोनो फैदो जों सिगां जिरायनोसै नामा हा बोन जिरायदोंमोन ना बेहा डिस्टार्बसै जेरावबो थांद' ब्लिखि न'आव थांद' खुसि दा बिजि थुजाबासो गाबनिसैलाय बियो सना मामिया मोजां बुंदा थुनोसै बिजि थुग्रा सेन्टाराव सफैबाय आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय आयो खम गाबसिगोन बियो दा बिजि थुबा अन्थाव बाथावनो गाबखाबायसो नै बिजि थुयैनि सिगांनो सना सिखावदों बै उन्दैनि गाबनायखौ दस्रा उन्दैनि गाबनायखौ नुनानैनो गाबग्रोखाबायसो बेहा बिजि थुजागारानो आबै सना जिउ आयै खोना কয়টা একটাই आबै सना हाबाय বদি এদিকে ধরো যাও হ্যাঁ তুমি ঘুরে বসো ওকে ঘুরে দাও হ্যাঁ ওকে ঘুরে দাও আরেকটা আছে আরেকটা আছে ঠেঙে নাকি আয় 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 আর ঘুম যাবো দে
बिसि थुना फैनानै नै जि मोजां उन्दुफैबाय जि गाबलाहैबाय बेस्रा अन्थाव बाथावनो मेंबाय बियो उन्दुनाय साइसआबो नायदोना खुग्लुबनानैसो उन्दुखायो जा गोदो गोदो मोनबाय बियो ड्रेस सोलायना होबाय एसे मोदोम फुगारना होबाय उन्दुबाय दा सान्थि उन्दुगासिनो